नै जोंनि अमाया दाख्लै आं फिसा होदोंमोन ना फार्स्ट भिडिअ'आव नै देरबाय अमाया नै 1.5 मासावनो मास मोननैनि बायदि गिदिर जाखादों। माबबा दंमोन मासे थैदों। नै देरबाय आदार जागासिनो। अमा बिमाखौ गग्रानि बाहेरायाव दोनदों। अमा बिमाखौबो देखायनि आं र'। नै अमा बिमाया 1.5 मास जानायजों आरो बुन्दा लाफिननायजों नै उन्दुनानै दं जाखांनानै। नैया बेबो गाबिन। बे फार्स्ट फाथाल जागोन। नैबे सेकेन्ड बै फिसाफोरनि बिमा बियो आगस्ट'आव जाहैगोन, आगस्ट'नि लास्टआव। ओमफ्राय नै बियो आगस्ट'आवनो जागोन बियो। बारियावनो खानानै दोनो नै गग्राया जोंना। नै गय बारि दं आंना फिसानो। बारा गिदिर नङा ओरैनो एसे दं आरो। ओमफ्राय नै बेहाय भेन्दि दङ बारियावनो खानानै दोनदों, गायनानै दोनदों, फोदों। नैया भेन्दि, जोंना भेन्दिखौ बायलायनाङा मैगंखौ। नै बारिया आंना लोगोफोर नाय। नै फार्मखौ गिदिर खालामनो सानदों। उनावहाय लासैनो एबार बै फिसाफोरखौ मानै दोनबावगोन, बिमा खालामगोन। ओमफ्राय मासे बुन्दा दोनदों। नै बेहाय नैबे जोंना हिर'आ नैबे आदार जाबाय थानाया बेखौ हिर' दोनगोन। ओमफ्राय मासे खासिया नैबे खासि नैबेयो। ओमफ्राय बेखौ बुन्दि मानैखौ बेखौ दोनगोन। माब्रै बिमा खालामनो नागिरदों।